Hello everyone guys. दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान शायरि लाना फैदों। बे शायरिखौनो लिरनानै हरदों जगतराम शायरिया आरो बिथां गुवाहाटीआव थायो। आरो बिथांनि शायरिखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो आंनि बे बड' एजुकेशन इउट्युब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम। दायो नोंथांमोना बिथांनि शायरिखौ खोनासंलांदो। लोगोफोर, बांसिन जोंनि लाइफआव मानि थाखाय ब्रेकआप जालायो मिथिगौ ना? मानोना जों जुजिलायो जे बियो दिनै मेसेज कल हराब्ला आंबो हरा, थिग बिब्दिनो नोंनि लोगोरियाबो साननो जानो हानाय, जायनि जाहोनाव नोंबो हरा बिबो हरैयाव लासै लासै रिलेशनशिपआ गोमालांनो हमो। बिनिखायनो लोगोफोर, जुजिलायनायखौ गार आरो रिलेशनशिपखौ सिगां फारसे आवगायलांनो नाजा। गोजोन्थों।